खुलुमबाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम आरो बे सावगारिनि गेजेरजों आङो बे चेनेलखौ लाबोनायाव आरोबाव गोदानै सावगारि लाबोनायाव नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरबाय अनजाग्राफोर दिनै जोङो मोनसे सावगारिखौ लाबोबावदों जाय सावगारिया जेरै गान्दा खुंगुर एबा गल्डं बेनि सोमोन्दै नोंथांमोना जेरै मिथिबाय आरो थैनानै थांनाय बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनै बिथांनि मोनसे बिजाब एबा बिथांनि मुङा मोनसे जारिमिनाफोर गैयैखाय जों बे ससियेल मुगानि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों मोनसे जारिमिनारि बेनि जिउ जारिमिनखौ गालांनो थाखाय जों दिनै बेखौ लाबोदों आरो गोबांथार बेनि जिउ जारिमिनखौ जों खनसायनो थाखाय न'खरनि मानसिफोरनाव जों नागिरबायदों आरो जों न'खरावबो बिनि अंगो असे फंबायनावबो जों नागिरना मोनबाय आरो लोगोसे दा दिनै आरोबाव आंनि खाथियाव मानगोनां आदा आरो मानगोनां बाजै दं बिथांमोनावबो बिसोरो गल्डंनि सोमोन्दै न'खरनि खुरमाफोर जानायखाय बिथांमोना जोबोरैनो बिनि जिउ जारिमिनखौ मिथिगौ बिनि सिगांनो आङो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननायखौ जासिबाय गोजोन्थों बे समाव मानगोनां आदाया दिनै गावनि नाम आरो गावनि मुं आरो बे जायगानि मुंखौ एसे मिथिहोदो बिनि उनाव बाजैयाबो गावनि मुं आरो गावनि बे जायगाखौ मिथिनानै गल्डं एबा गान्दा खुंगुरनि जिउनि जारिमिन थाखामानाय जारिमिनखौ जोंनो मिथिहोगोन होननानै जों मिथिबाय आदानि मुङा मा नाम आरो बबेनि एसे बुं फ्रान्सिस नार्जारि आरो आं नार्साबिल गामिनि आदसा बाजैनि मुङा मा नाम आरो आंनि मुङा इलिजाबेथ नार्जारि गामिया नास्रायबिलानो दा जोङो नाम आरो बेनि जायगानि मुंखौ जों मिथिनो मोनबाय दा बिनि गेजेरजों आङो सोंनो लुबैबावदों बे गल्डंनि जिउआव गारबोनाय जारिमिन थाखोमानायखौ जों गोबां मानसिया मिथिया मानोना बे गोबां बोसोर जाना थांबाय आरो बेनि थैनायनि उनाव दिनैसिम जोङो नागिरदों मानोना जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां बिर जोहोलावफोर जोनोम जादोंमोन नाथाय जों बेखौ आदर खालामनो रोङैयाव आवथायनानै दोननो रोङैयाव माखासे जारिमिनफ्रा गोमालांदों बेनिखायनो धोरोमनि गेजेरजों जोङो माखासे आरोबाव जोंनि बर' समाजनि थाखोमानाय बिर जोहोलावफोरनि मुं आरो बिसोरनि जारिमिनफोरखौ जोङो बे बुहुमाव अरायथा लाखिलांनो थाखाय आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों दिनै नोंथांमोननिसिम आं लाबोदों साननो नाङा दि दिनै बे दैमालुनि ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलाव मात्र बाइबेलनि बोसोन एबा इसोरनि बोसोनफोरल' नाथाय समाजखौबो फोसाबनो थाखाय माखासे जोंनि जारिमिन हारि आरो समाजखौ दैदेनलांनो थाखाय आं बे ससियेल मिडियानि गेजेरजोंबो आवगायलांदों मानोना जेरै इजराइलफोरनि गेजेराव जाय इजराइलआ मोनसे गेदेर इसोरनि अननाय बोर मोननाय मोनसे हारिमोन आरो इसोरा बे इजराइल हारिखौ अरायसम अनबोदोंमोन बेनिखायनो जोंनि बे बर' हारियाबो इसोरनि अननायजों बोर मोननाय मोनसे जाथि आरो बे बर' हारिया इसोरनि अननायजों इसोरनि लेंहरजानाय दिनै बे बर' हारिनि गेजेराव गोबांथार इसोरा अननायजों बिर जोहोलावफोर हरदों आरो बे बिर जोहोलावफोरा जेरै जोङो बेखौ लाखिनो रोङैयाव आवथायनानै लाखिनो रोङैयाव जारिमिनफ्रा गोमालांबाय बर'आ जारिमिन दंमोन राजा दंमोन आरो रायजो दंमोन दिनै बेखौबो जोङो जेरै खोमाना लाबाय आरो गोबां बिर जोहोलावफोर जेरै पालवानफोर मुलुगनि गेजेराव मुंदांखा जानो हानाय जेरै गल्डंआ बे खेलायाव जेरै मोजांथार बे अलिम्पिकफ्राव बक्सिंफ्राव जेरै बियो सहैनो मोनबा दिनै जोंनि बर'नि नङा भारत हादरनि मोनसे नाम गोनां आसामानो मोनसे नर्थ इस्टआनो मोनसे मुंदांखा जानो हागौमोन दिनै बिनि गेजेराव बिनि गारबोनाय जारिमिनखौ जोंनि गेजेराव बाजैया मा मिथिगौ एसे अननानै बिनि थाखोमानाय जानायखौ जों एसे मिथिगोन आं गुरै खावलायबाय जाय फंबाय गल्डंआ बियो आंनि बिमायनि फिसाला असे आरो गल्डंनि बिफाया आंनि बिमाय सम सम आङो बिसिनाव आलासि जाहैयोमोन बे समाव बेजों जोङो अनेक दुख सुख रायलायनायनि गेजेरजों एसे एनै आं मिथिबोदों सम सम बियो आंखौ थांब्ला बियो इनायनो मोजां मोननायनि गेजेरजों बियो आंखौ फैजानो बायोमोन ओमफ्राय बियो आंजों मोजांथार रायलायोमोन बेखौ जोङो सासे पाहलवान होननानै मिन्थियामोन आमाया रानियाबो मिन्थियामोन नाथाय बेखौ माजों मिन्थिदों होनबा गिदिर गिदिर दंफांफोर थिखोनायजों जानायफोरजों बेखौ जोङो उनावसो बेखौ पाहलवान होननानै आमाय आनैयाबो मिन्थिलांदों बेखौ बिदिनो हाग्राफ्राव दंफांफोर थिखोहैब्ला गिदिर गिदिर दंफांखौनो बेनो गारिबो आरो दुरुंफोरबो नाङामोन 2 नाम्बार मावोमोन बे समाव गोबां मानसिफ्रा सोरबा नारनो हायैफोरखौ बियो नारनानैबो होयोमोन आरो गावनि
आवग्रिनानै लानाय दंफांफोरखौबो बेनो लोगोफोरखौ नांस्लाबामोन जाहैदों। बिदिनो सासे सानै लोगोफोरा सरासनस्रायै नारफाब्लाबो बांसिन बोलोआ बिनिनोमोन आरोखि। बेनो गावनि बोलोजों बियो नारोमोन होननानै गोबां मानसिफ्राबो साखि होयोमोन। आरो न'फ्राव गिदिर गिदिर गोदोनि जुगाव दंफांफोर लायनानै दोनफैयोमोन बन सिननो। बेफोर दंफां गिदिर गिदिरखौ जाबखोनानै दोनब्लाबो बियो नाख्लायजोबनानै बियो बे दंफां गिदिरखौ सिङाव जाब्लाबो बेखौ बियो हारसिङै बरननानै सिननो थाखाय बियो दिरुनना होयोमोन आरोखि। ओमफ्राय सानसेखालि आं बिसिनाव जेब्ला आलासि जाहैदोंमोन अब्ला खादाथाम सफारि खादों। 8टा बादि टाइमाव आंनो खादासे हरनो आरोखि गावहा। बिनिफ्राय आंखौ ओइदिनखालि आमायबो आनैबो हगाराखिसै, आं हर थाफिननांबाय। दाना बे सफारि खादाथामखौ 8टा बादि टाइमनिफ्राय 2:30सिमाव बियो जाजोबदों आरोखि। अब्ला आङो बुंदों आनैनि सिगाङावहाय, आयु खादाथाम सफारिखौ जाजोबथारबाय आरो बियो, रायखसोना मा जाखो बेलाय होनना। अब्ला आनैया बुंदों, औहाय आनै मानसियानो रायखसो उजिदों होननानै लांनोसो फैबाय थायो बयबो, मानसियानोथ' रायखस ना मा जामारखो। अब्ला आमाइया बुंबाय, जानोबोलै माब्रै जाखो, जानायाबोसो बुरजा बुरजा जायोब्रा, सेरथामखौबो जाजोबलाय लाङो होननानै आमाइयाबो बुंदों। ओमफ्राय बिदि होनलायना सिरि थाबाय आरोखि। ओमफ्राय सानसेखालि बियो जेब्ला सराइबिलाव लेखा फरायनो थाफैदोंमोन अब्ला जोंहा गोबां थासुमलि गायोमोन। बे थासुमलिखौ एसे मना गिदिरजों आङो मनासे लांनानै हैदों आरोखि बे स्कुल फरायनो थाफैनाय जायगायाव। अब्ला आब'लै आं था गोथां जानोसै होननानै जिरै जिरै जाजोब्बाय बियो, फुल जाजोबदों बियो मनासेखौ दसेयावनो। माब्ला माब्ला आधा घन्टाबो नाङाखै आरोखि, जाजोबथारदों। अब्ला आं सान्दों, हाब इसे बुरजा था गोथांखौ जाजोब्बाय बियो, रुनानैबो जायाखिसै, माब्रै जाखोलै बेबायदि सानना सोमोनांदां। ओमफ्राय बिदिनो आमाइ आनैयाबोथ' बिदि जाथि भागि गामिनि मानसिफ्राबो रावबो बेखौ बेबादि सासे रायखस बा फाहलन होननानै सानामोन। ओमफ्राय बेबादिनो बाजारफ्रावबो बिदिनो बन गामि बादि जायगानिफ्राय बियो मोनसे बावखा गिदिरजों बियो बाननानै लाबोयोमोन, ओरै बस्थासे ओरै बस्थासे गयफोरखौ। औवा बुरखा बिखावसो बिनि बानग्रा बावखाफ्राबो। बे समावथ' बिदिनो गारि गोनांफ्रा गारिजों लाङो, आरो गारिफ्राव जायगा थोआब्ला बिदिनो गावबा गाव बाननानै लाबोयो, बेबादि लाबोयोमोन। बे समावहाय गोबां फायखारिफ्रा बेखौ नायनानै पाहलवान होननानै सिनायदों। आरो बियो नायदो खासियाबारि, बिदिनो खासियाबारिनिफ्राय कुसुगाव, कुसुगावनिफ्राय बिदिनो सराइबिल, बेबादि बिदिनो गिलिर गिलिर बुस्थुफोरखौ बियो बाननानै लाङो। बहाय बि फायखारिफ्रा बुंबाय, मा बे सासे पाहलवानसो उजिदों होननानै फायखारिफ्रासो बेखौ मिन्थिदों आरो। बिनि उनावसो जों पाब्लिकआ लासै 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 बेखौ मिन्थिलांबाय जे नोंगौ बे पाहलवान होननानै। बिनिफ्राय सानसेखालि बियो बिदिनो बेखौ बिदिनो आनैया आमाइया एसे एसे आन्दाज हमबाय, गामिनि मानसिफ्राबो आन्दाज हमबाय। बिदिनो गारि मथर गोदोनि जुगाव जिपसोमोन नालाय, बे जिपखौ लानानै लायनो थांबाय थायो जाहैदों। बे समावबो आं आलासि जानो थांदोंमोन आमाइ आरो आनैमोननाव। अब्ला बुंबाय, आनै मा खालामबावनांगौ, जोंनि बाबुखौ लांनो फैबाय थायो, रायखसो उजिदोंनो, गामिनाबो हरनोसो थिनबाय थाबाय, जाजोबगोननो मुलुगखौनो, गामिखौनो जाजोबगोननो, मा खालामनांगौ होननानै। नै बिनि उनावनो सेस्था खालामनानैब्लाबो बेखौ दैख'लांनो हादों आरो। ओमफ्राय गामिनाबो बिसास खालामबाय जे बेखौ सासे रायखस होननानै गिनाय मोनबाय, बिदिनो लांनो फैबाय थानायखाय सिगि सग' फोथायजोब्बाय बिसोरबो। बेस्राफोर लाखिनो हमथानो रावबो आयदा खादब मोनाखिसै, सानस्लाबनो हायाखिसै। बे समाव बेखौ दैख'लांबाय। बिनि उनाव बेखौ थै बख'हैबाय, थै बख'हैनानै बेखौ रोदा थैनायनि बिजिफोर थुबाय। बियो जब्रा सिस्टेम जाबाय आरोखि, पेरालाइसिस बादि, बे गसंनोबो हाला, थाबायनोबो हाला, बेबादि जाबाय। बिनि उनावहाय गोबां जोंनि बर' समाजनि, गोबां जोंनि बर' हारिफ्रा, गोबां जोहोलाव सेंग्राफ्रा, हानजा सुरग्राफ्रा, बिसोरो बेखौ एसे
आखायाव लानो सेस्था होबाय सिकित्साफोर खालामनो जानायफोर होनो ओमफ्राय बेखौ हजों हस्पिटालनिफ्राय बिदिनो थै बख'नानै पेरालाइसिस बायदि जाखाबाय नालाय बिनि उनावसो नै बिखौ न'आव लाबोबाय न'निफ्राय नै सराइबिल हस्पिटालाव दोनफैबाय बे सराइबिल हस्पिटालाव दोनफैनाय समावबो आङो थांबाय थादों नायबाय थादों ओमफ्राय बे समाव आंहा उन्दै उन्दै फिसाफोर दंमोन जानो गैयामोन बियो बुङोमोन आब' जोंजों थाफानो रावबो गैया नों थाफाफैदो होननानै फिसाफोरनि डिस्टार्बाव आङो खेबसेबो थाफाहैनो हायाखै आरो सराइबिल हस्पिटालावबाबो आं थाफाहैनो हायाखै आं दासिमावबो बेखौ गोसोखांनानै दुखु मोनो सिबाय आंखौ थानो थिनबाय बायदोंमोन होननानै आं थाफानो हायाखै होननानै दुखु मोनखाङो ओमफ्राय बे सराइबिल हस्पिटालाव थानाय समावबो खुमब्रा थाइनै लांना हैदां थासुमलि मनासे लांना हैदां बावबो बेखौ बुंबाय मा लांनाय लोगो लोगो हायाव दोनस्लाबनो हायै आंखौ बुंबाय आब' खुमब्राया लेबदोलै खुमब्राखौ जानोसै आं हाब खुमब्रा गोथांखौ बोरै जानो दाहाय आनैया संथोंसै ना होनबाय जानोबाथाय जानोखा नैबेना लेबना होदो दे नोंखौ लेबनो थिनदों नों लेबना होदो होननानै बुंबाय आनैया ओमफ्राय आं लेबना होबाय थाइसेखौ हाखावजोबनानै बेगर गारलायलायनानै लेबबाय आङो सुनोबो मोना सुहोआबो सुनाङालै हरदो आब' आं जानोसै होननानै खुमब्रा थाइसेखौ जाजोब्बाय आरो बेखौ जाजोबना बुंबाय बियो थायाबो जिरलै आब' थाखौबो सुवा हा मेंख्ल' मेंख्ला जायो आं सुनि होनबाय सुस्लाबनो मोना हरलै हर होनो ओमफ्राय जाबाय आरो बियो ओरैनो थाखौबो आङो जिरना होजोबथारनांदो आरो बे मनासेखौ ओमफ्राय आरो दसे थाबाय दाना आं बुंबाय आं थांदोनि बाबु आं दा मोनाफ्राव फैफिनगोन होननानै बुंब्ला आब'लै थाथ' मा दसेनो थांनो नागिरो होनबाय बे समावनो गोबां मानसिफ्रा खिरखिजों नायफैदों आरोखि गिदिरफोरबो एसे सेंग्रासाफोरबो नायफैदों खिरखि मोनफ्रामबो बुंफबलायो खिरखि मोनफ्रामजोंबो नायो अब्ला बिसोरखौ बुंबाय नोंसोर आंखौ रायखस नंखो ना माखो आंखौ मानो नायफैदों दानो अन्थाइजों खुबैथार हरजोबगोन आं होनबाय गिनानै दाहा गोमलायनाय खालांजोब्बाय आरो बिसोरो ओमफ्राय आंखौ बुंबाय आब' देलै बे खुमब्रा थाइसेखौ लेबबावदो जा आयु आरो जाबावनोसै नोङो बे खुमब्रा थाइसेखौ जानो हागोन दा बे होनबाय आं हायोलै आब' हायो दे लेब होनबाय गोसो सिङाव जि मारैबा गिनाय मोनबाय आं आयु माबादि मानसि बिलाय दहाय थाइसे जाखाबाय आरो थासुमलि जाबाय बिनि उदैया मा जाबावगोन आरो बे खुमब्रा थाइसेखौ जानानै मा जाबावनांगौ मानसियाबोसो पेरालाइसिस बायदि जाबाय थाबायनो हाला बेफोरखौ जाना मोदोम बुब्ला आंनि गोसोआव बिदि सानबाय आरो होमब्लाबो दे गावनि गोसोबादि गाव जाथोंसै होननानै आं बेखौबो लेबना होजोबदों आरो खुमब्राया एसे गिदिर एसे गोलावमोन आरो बेखौबो जाबावदों बियो जानो हाजोबदों उखैनाय दंमोन जानायनि गेजेरजों मानोना बेयो जानोबो हायो बोलोबो दं दा आं बेखौसो दिनै जाय बाजेनिफ्राय माखासे बाथ्राखौ जों मिथिनो मोनदों माखासे जोंनि बर'नि थौले मेलेमफोरनि साननायजों बुंनायफ्राव जेरै बिनि जानायफोरखौ लानानै बै समाव माखासे उसुर एबा रायखसफ्रा जेरै गोबां जानायफोरखौ नुनानै बेजों रुजुनानै दिनै बेखौ फोरमायनायाव जोंनि बर'नि माखासे सानस'नो हायैफोरनि उन्दै एबा साननायफोरजों बेखौ लाबोदों नाथाय बियो रायखस नङा बे जानो हानाय बोलो बेहा दंमोन आरो बे बोलोजोंनो बियो गोबांथ' थिखांनो हायै अजनफोरखौ थिखाङोमोन बे सासे बोलोगोरा बे जानायनि गेजेरजोंसो जों बोलो मोनो जानाय गैयाबा मानसिया बोलो गैया लोरबां जायो माने जेसेबां जानो हायो एसेबां बेनाव बोलोआ फैदोंमोन आरो बेबायदिनो गोबांथार बे ओंखामफोरखौ बेसेबां जानो हायोमोन बेलाय ओंखामफोरखौ खय केजि माइरंफोरखौ सानसेखालि आङो आरोबाव बिदिनो फुजा खाथि समफ्राव आङो माबादोंमोन आरोखि बिसिनाव आलासि जाहैबावदों आङो सेप्तेम्बर बिदि समावहाय ओमफ्राय बे समावथ' एसे आंखाल जायो नालाय ओमफ्राय बे समावहाय बियो बुंबाय आयै माइरङा बेसेबांब्रा सेरथाम हाब बे सेरथाम माइरंखौलाय नोंसोर जानो आं जानोब्रा जाबाय बेखौनो समान राननानै जागोनहाय आफा होनबाय आनैया ओमफ्राय आमाया होनदो आरो बेखौनो राननानै जागोनब्रा ओमफ्रायथ' मोनदेरबावनो सेरथामल' मोनबोखादों होनबायना बिदि होनबाय ओमफ्राय बै आदा गेदेरा बुंबाय नों सेरथाम जाब्ला नों सेरथामबो जाजोबनांगौमोन नामाब्रा जोंलाय माखौ जानांगौ औ जाजोबोमोन बियो सेरथामखौ जाजोबनायनि गेजेरजोंसो बे बोलो मोनो बेखौ जोङो रायखस होनो नाङा बे मानसिनि जोंनि साननाय थौले मेलेमसिम बिजिरनाय नाथाय जानो हानाय बोलोआ बेहा जानो हानाय बोलो दंमोन दा बे बोलोजोंसो बियो आरोबाव दिखांनो हानायफोर
माखासे खेला दुलाफोर बे गेलेनो हायोमोन नामा खेला दुलाफोर गेलेनो हानायफोर बेहा दंमोन नामा गोबां जों बेखौ खोनानो मोन्दों गोबां जायगाफ्राव बियो गिदिर गिदिर अजनफोरखौ थिखांनानै गेम गेलेहोनाय फोथारफ्राव बबेबा जायगायाव आं जेब्ला दतमाव दंमोन बे समावबो माखासे बेखौ गेम गेलेहोनाय शटपुट एबा जेभलिन थ्र' लहा थिखांनो हायैफोरखौ थिखांनाय बेफोरखौ नुनानै गोबां मानसिफ्रा नायनो फैयोमोन आरो बेबायदिनो सासे 7 फुट 2 इन्सि गोजौ जौनाय आरो बेनि गोजौल' नङा मोदोमाबो 125 केजि जाय बे मोदोमनि आरो गोजौनि देरथायखौ नुनानै आरो बेबायदिनो जानो हानाय बोलोआ बिनि थाखाय जोबोद सोमोनांथाव नाथाय बेखौनो माखासे मानसिफ्रा गिनाय मोन्दोंमोन आदसा दा बेजों लोगोसे आदा बिनि सोमोन्दै माबा एसे मिथिगौ नामा बेयो माबाफोर आं मिथिनाय जेबो मिथिया खिन्थु बे गय साननायखौलाय आं नुहैथारदों आरो गय खावनायखौ गय सानदों आरोखि आदसा गय आदसा फाननायखौ ओमफ्राय गयाथ' फिसा फिसा एसे ओरै हमो ओरै प्लेन थांजोबो गयानो हमजाया बेजों बेनि गयाव हमबाबो जाया माने आखाइ गिदिर गिदिर आखाइ गिदिर आखाइ गिदिर गिदिर बेनि आखाइया मेलाया हमब्लाबो जाया हमब्लाबो थांजोबो हारसाफ्रा नायै मिनिजोब्बाय बेखौ बेनि गयखौ हमब्लाबो जाया लिन्डन थांजोब माने गिदिर आखाइखाय जोंनि बायदि फिसा फिसा सेरे सेरे दं आदसा गयखौ माब्रै हमो आरो माब्रै गयोमोन देनाय गयखौ बियो साननो होननानै जेला हायाव लखबो गायखेर होनबाय गया सानना हो होनना नालाय ओमफ्राय बे थांबा ओरै हमहैबाय गयाथ' ओरैबो सरखिजोबो हाया हमजाया आखाइ गिदिर गिदिर नालाय गब्लङाबो गिदिर गिदिर बायदि जाबाय गिदिर ओरै थांजोबो गया फिसासोबाव गया फिसाबाव बिनि थाखाय गय फिसा फेरे बायदिसो बिनि थाखाय गावनि आसिया गिदिर गिदिरथार आसिया ओरै गिदिर खोनानो मोनो बेनि गाननाय जोमनायखौ बाहाय मोनानो लंपेन्टफ्रा 2 गाहाम हाबजायोनो जुथाफोरखौबो कम्पानियावसो बिहरनाङो गोजौ गिदिर आंनिखाथ' जेब्ला थाङो आं मैदेरा होसिनसै बायदि मोनखादोंमोन बेखौ आरो बेबायदि इसोरा बेखौ सोरजिदोंमोन दा बे न'खराव बेल' गोजौ गिदिर जालाङा दा बेजों लोगोसे जों दा बेनि थैनायनि जारिमिनखौबो जों मिथिनो मोनबाय बाजै माबा बुंबावनो गोसो दंब्ला बुंदो बेनि सोमोन्दै जाय फंबाय गलदङा बिदिनो गोजौ 7 फुट होननानै बे समाव रावबो मिन्थियामोन आरोखि जेब्ला हजों लांनानै थै बख'हैयो अब्लासो बेखौ सुहैदों नालाय बेनिफ्रायसो जोंबो 7 फुट होनना मिथिदों नाथाय आरोबाव आं सोंबावनो लुबैदों जे बे नासै बे हस्पिटालाव जाय गान्दा खुंगुरखौ ट्रिटमेन्टनि थाखायबो लाबोनाय जादोंमोन बे समाव हस्पिटालाव माबाफोर जाथायफोर जादोंमोन नामा एबा माबाफोर दुखु गोनां जारिमिनफोर हाबखोमाना दंमोन बेखौ एसे बुंनो हागोन ना औ जादोंमोन जेब्ला आङो बे हस्पिटालाव नायदों अब्ला आनैया आंखौ नुनानै जोबोर गाबदों ओमफ्राय बे गाबनाय समाव फंबाय गलदङा होनदों दा गाबायै मानो गाबदों गाबनो नाङा आं एसे हामबावग्रोथों आं हामबावबानो आंनि बे आसिजोंनो बिसिनि बिखाफोरखौ आं सुखावजोबगोन आयै गाबनो नाङा आब'लै आं एसेल' हामग्रोथों आं बेखौ दोनखाथारालै आसिजों सुखावजोबगोन आं होनदों बेबादि होनदों होमब्ला आं बे फंबायखौ बुंदों फंबाय नोङो हामगोन नों सिन्था जानो नाङा नोङो मुलिफोरखौल' मोजां जा आं बिदि बुंबाय आरोखि आंहाबो हामगोन होननानै मिजिं दंमोन आरोखि भरसा दंमोन आं हामगोन होननानै नाथाय बे फंबाया हामलाङाखिसै एसेनो आंनि बुंनांगौ दा अनजायगाफोर जोङो दा माखासे गान्दा खुंगुर एबा गलदंनि थाखोमानाय दुखु गोनां जारिमिनफोरखौ बिनि न'खरनि खुरमानिफ्राय जों आदा आरो बाजैनिफ्राय मिथिनो मोनबाय दा बेनिखायनो आङो दिनै बे समाव आंनि बे गोरबोनि अननायखौ ज्योति प्राइम मिनिस्टारनिफ्राय माखासे मिथिनो मोननायनि थाखाय आं जोबोर गोजोननाय जासिबावबाय बिनि उनाव आरो बिनि न'खरनि थालांनाय जाय न'खरनिनो बिनि आदा आरो बाजैनिनो अन्थाव बाथाव फिसा 2 दं बिनिफ्रायबो आं माखासे सोंलुफोरखौ सोंनो थाखाय आखायाव लाबाय दा निसय नोंथांमोना नेना थाथ'दो जों खोनांगोन बे समाव गोजोननायखौ बिथांमोननो होग्रोनाय जाबाय